Hai लोगोफोर, दिनै बेलासिनि बयनिसिमबो आंनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैहाय आङो बेग सुनो नागिरदों, उलनि बेग बिराद बरिया जागोन। आं भारि लानानै फैनो नागिरदोंमोन, नाथाय बे हप्ताखौ सुबाय, उनाव मालाबा फोरोंनोसै। मोजां जागोन, मालाबा नुगोन। बेयो बांद्राय होगोन आरोना, बेयो बांद्राय होगोन। दा बेसेबां हायो नायनोसै, जायखिजाया थेवबो नाजादों आरोना। बिराद मोजां सुगोन आङो। दा एसेल' सुदों नालाय मोजां नुनाय नङा। देनांहाय हाबासो मोजां नुगोन। आङो सुलांबाय थागोन। आङो आंनि स्कुलाव स्टुडेन्टफोरखौबो फोरोंगोन, आङो बिदि सुनो गासिबो फोरोंजोबगोन। आं मा रोङो बेखौनो फोरोंलांजोबगोन स्टुडेन्टफोरखौ। जाय सोलोंनो गोसो जोंनाव एडमिसन लाफैनो हागोन। आङो अनेक डिजाइन फोरोंगोन। बेयो रोजा आरोना, ओमफ्राय बे बेगाव बिराद मोजां जायो। बिराद मोजां जायो आरो मोनसे डिजाइननि बेग। नोंथांमोना देनांहाय नुगोन लास्टआव। आं अब्ला सुलांबाय थानोसै। आंनि भिडिअखौ नायलांबाय था। जायहा नायदों आं बिसोरखौबो बिराद थेंक इउ होयो। आंनि भिडिअ सानफ्रामबो बिदिनो नायबाय था। आरो सोरबा सोलोंनो गोसोबा फै, बारा लाया, माथ्र 500 थाखाल' लायो फोरोंनो। स्टुडेन्टफोरखौबो फोरोंगोन, अब्लाबो स्टुडेन्टनि अनगा सोरबाया सोलोंनो गोसोबा 500 लागोन।